짜증나 했는데 잘 읽어줬으나? 콜랑 그랬지. 초이나 슬라이딩. 친이나 슬라이딩 거 아니야? 그렇지. 이씨는 먼저 카운트 해놔리. 하나씩 아, 아리봉스 kerja kali 사사 신장 펠리 사사 신장 펠리 자, 시작하고 사실 나는 미시고 우리 해. 정신을 잃는데 왜 정신하지? 우리 사실 안 되는 사실 되겠네. I need to start tuning on. Guessing. Ślubujmy. slimai 알아.
गोलावसिन एसे गोलावसिन दोनदोरा एसे सोर मानसि रायना हरनो स्टार्ट नो जाफिनबाय बड'लेण्डनि खानाय सिननाय निसिनसै सोरबा लोगो लाना फैदो सोर जाथाव ना हाजार फाग्लासोलाय थांथ'थोंफ्रा बेजों मुलि ना मेसिन जाबा गंदेसे गसाइगावनि थफार बिसोरो गसाइगावनि थफार गसाइगावनि थफेनथो हाब बाराय जाबाय गुलाबाखै थिनथायावसो फैनो नागिरदों आं मबाइल चार्ज जोबनायावसो फैदों गेम गेलेनानै सानसे खानजायो फुंनिफ्रायनो बोरमा दामिखा एसे सिनबाय जं गोजौ गारालै गारा बोसोर बालाना
खाथ'जालायलायनाय खानाय बोसोब्रासो लानो नागिरबाय नों खानाय बोसोबासो लानो नागिरबाय उना जाबाय स्लाइडनो दे आंनिसिम लायगोन गोलोमबाय नामा फंबाय गोलोमबाय गरमथारना बोथोराबो बिसिनाबो एसे बुरजाथार मिसिनाबो एसे अर्डिनारि दा जोंना मिसिना अर्डिनारिथारलै खेलखौनो फासिबाय दादा ভালোইছে दा फासि दे एसे बानाय गरम मोनलै बिरादनो लाबाय आं दाना खाथियाव नायसैब्रा माबायदि नुदों गाहाय नुदो